दिनै जों उदालगुरि डिस्ट्रिक्टनि एक्स एनडिबिएस ग्रुपआ आरो बाक्सानि एक्स एनडिबिएस ग्रुप जों दिनै नैबे भेरगाव डिभिजनाव जों जमा जादों आरो बे जमा जानाय जथुमायाव जों गोबां खोथा सावरायगोन आरो सावरायबायबो। दा खोथाया जाहैबाय जिहेतु जोंनि बर' समाजाव सोलिबाय थानाय नैबे राजनितिकनि खोथा मोनसेया जाहैबाय इउपिपिएल मोनसेया जाहैबाय बिपिएफ। दा बे मोननै दोलोनि गेजेराव जोंहा दावराव दावसि जालायगासिनो दङ। बयबो गावनि हान्जाखौ देरहाहोनो लुगैयो, बयबो गावनि पार्टिखौ जिखायनायखौ लुगैयो। दा बे खोथायाव जोंनि एनडिबिखौ लानानै बिथांमोना दावराव। दिनै हाग्रामा महिलारिया बुंदों एनडिबि ग्रुपआ आंजों दङ होननानै होस्रिखाव बर' समाजनि गेजेराव केम्पेइन खालामनानै मिथिं दावथिङाव बुंथिगासिनो दङ एनडिबिआ आं लोगोसे सापर्ट दङ होननानै। किन्तु आं दिनैनि मेलाव आं बेखौनो बुंनो लुगैदों, हाग्रामा महिलारिजों सासेबो एनडिबि गैया, सासेबो एनडिबिआ हाग्रामा महिलारिखौ सापर्ट होआखै। मानो थाखाय? हाग्रामानि माखासे 17 बोसोरनि माखासे कारापसन, 17 बोसोर सामलायनायाव बिथांमोननि माखासे सोबख'नायखौ नुनानै दिनै एनडिबिफ्रा मुगैनानै बेजों सापर्ट होआखै। किन्तु बिथाङा गावजों दं होननानै बुंलाबाय थायो, किन्तु बे नंखाय। दा खोथाया जाहैबाय बे मोनसे समाव नैबे थांनाय जानुवारि मासाव जानुवारि 27 तारिखआव जिहेतु दिल्लीयाव जोंहा मोनसे बिटिआर एकर्ड जादोंमोन आरो बे एकर्डआव जोंनि गासै मोनब्रै हान्जानि जोंनि लिडारफ्रा बेवहाय सुक्तिकारि हिसाबै दङ। लोगोसे जिहेतु प्रमद बर' सार बिथांनिबो जोंहा सुक्तिकारि हिसाबै सुक्ति दङ, सिगनेसार दङ। आरो बेनि उनाव जोंहा बिथां हाग्रामा महिलारिनिबो सहि दंबावो, बेयाव उइटनेस हिसाबै दङ, सहि दङ। खोथाया जाहैबाय मा, हाग्रामानोबो बिटिआरखौ नांगौ होननानै सहि होनाय। किन्तु दिनै हाग्रामाया गावनि बिपिएफ दोलोखौ देरहाहोनो लुगैनानै, बिपिएफ सरकार खालामनो लुगैनानै, सरकारखौ खालामनो थाखाय दिनै रायजोफोरखौ थगायगासिनो दङ, बुंगासिनो दङ जे बिटिआराव जेबोआनो गैया, जेबोआनो गैया। दा बिटिआराव जेबो गैयाबा बिथाङा मानो सहि खालामखो? बिटिआराव जेबोआनो गैयाब्ला बिथाङा मानो सिगनेसार होखो दिल्लीयाव? बे मोनसे बिराद गिदिर गोरोन्थि। आरो आं बेखौनो बुंनो लुगैयो, जुदि बिथाङा बिटिआराव जेबो गैया होननानै बुंदोंब्ला सहिखौ माब्रै होनो थांनाय? आं बेखौ बुंनो लुगैयो बेनो, बिथाङा दिल्लीयाव थांनानै जौ सेरेब लोंनानैसो बिथाङा सहि होदोंमोन, जायनि थाखाय बिथाङा गाव सहि होनायखौनो पात्ता गैया, मिथिया। बेनिखायनो बुंदों बिथाङा बिटिआराव जेबो गैया। बिथाङा फरायाखै नामा? रिजनाव मा दङ, रिजनाव मा मा जोंहा सुबिदा दङ, बिथाङा बेखौ नायाखै नामा? ना बिथाङा मा फरायनो रोङा? बिथाङा रिजननि अर्थ'खौ बुजिया नामा? व्हाट इज द मिनिं अफ रिजन? बेखौ बिथाङा फार्स्ट टाइम सोलोंना लाग्रो। बिनि उनावसो बिटिआराव मा दङ मा गैया बर'फोरनि, बर' समाजाव, बे ओनसोलाव मिथिं दावथिङाव लेक्सार होनो हागोन। बेखौनो आं बुंनो लुगैयो। दा आरो मोनसे खौरां, दिनै आं बर' रादाबनि गेजेराव बेखौनो बुंनो लुगैदों, हाग्रामाखौ सानसे समाव आं लोगो हमदोंमोन। लोगो हमनायाव बिथाङा बुंबाय एक्स एनडिबिएसआ उदालगुरि डिस्ट्रिक्टआव 3ल' होननानै बिथाङा बुंबाय। अब्ला बेफोर सुबुङा सोर? आंनि उनाव गसंनाया सोर? बिथांमोना एक्स एनडिबिएस नङा नामा? फारसेथिं आरो सासे दंबावो हेमन्त होनना बुंनाय बिथांनि पिए, बिथाङा बुंबाय एक्स एनडिबिएसआ बर' समाजाव मात्र 200 जनल' दं होननानै। अब्ला बै दिगिलियाव माखासे सारेन्डार होनाया सोरमोन? बिथांमोना बेखौ एसेबो साननो रोङाखिसै। दिनै बिथांमोना बर' समाजखौ मिसलिडिं गोरोन्थि लामा लांबाय थादों, जायनि जाहोनाव दिनै लोब इउपिपिएल हान्जाजों गासैबो सापर्ट होनो हमबाय। जोंनि साफ्रोमबो एक्स एनडिबिएसल' नङा, टटेल एनडिबिआनो प्रमद बर' सारजों इउपिपिएलजों जों जगदान होजोब्बाय।